दिनै सरिरामसानि न'आव शिबरि जयग' होदों बा शिबरिनि मुङै दिनै बाथौ आर'ज फैदों, ब्रह्मनि मुङै दिनै जयग' होदों, अंखन जयग' जादों। आरो दिनै फुंनि 7 बाजिनिफ्राय दैमायाव दै लायदों, बे फैनाय लोगो लोगो जयग' आहुथि होदों। आरो बेजों लोगोसे रायजोनि गासै रायजो राजाफ्रानो दिनै बाथौ आर'ज गाबदों। आरो बेजों लोगोसे गोबाङा माने गोबां सुबुङानो दिनै बे जयग'आव सहजुग खालामदों। आरो बेजों लोगोसे नै दिनै न'खरनि मानसिबो मोजां मोनदों। आं बेखौ बुंनो फोजोबनाय जाबाय। दिनै सानसे नोंथांमोना पुरहित साबेसे दंमोन? हमना ला सानसे नोंथांमोना नित्य जयग, अखन्द जयग होदों। अखन्द जयग होनायाव पुरहित साबेसे बाहागो लाफैदोंमोन? दिनै अखन जयग होनायाव दिनै जोंनि पुरहितआ जाबाय साबा दंमोन। साबानि गेजेराव दिनै सेथि पुरहित गाहाय दं, बेबो दं आरो आं नैथि। दा गोबां खोथाखौ बाबामोना सेथि पुरहितनिफ्राय लानो नांगौ आरो गोबां खोथाखौ मिथिनो मोनगोन। आं बेखौ बुंनो फोजोबनाय जाबाय, गोजोन्थों। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाथिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256। गोजोनथाव खौरां, गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिटिउटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना banking, railway, SSC, insurance, defence, Assam police बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रड बिशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिटिउटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेखार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिटिउटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिटिउटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय banking, railway, SSC, insurance, defence आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिटिउटआव मुं थिसन्नो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। गोजोनथाव खौरां, आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिएसडि फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेसनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।